माखासेखौ गाबोन फुननांसिगोन, फुनजोबनो हानाय नंला। मोखां आलौजोबो माथो, ज्रेम ज्रेम मोनजोब्बाय आंना मोखाङा। मोजां नङालै खामानिया। मावजायालै गाइसमोन बिदि खामानिया, अयथासार खस्थ'। सान्दुं गोसायावथ' मोखाङा बेरलाबजोबगोन, मोखां आथिं आखाइ। मबाइल गोखाम होदेरबासो लिमोनोलै। बे गोजौनिखौ गाबोन फुननांसिगोन। दे फुना हो, बोरमा बेदर जागोन। आला काटारि फुननायनि मजायानो बेलेग होननायसो। दसे फुनबावनोसै, दसे फुननानै दोनसै, गाबोन फुनसै। ओंखामबो अरबायलै, ओंखामबो अरबाय। जायालानो थानो हाया। आला काटारि फुनदों न'आव, बोराय बुरै सानैजों फुनजोबनोसै जा हायो। नायलांदो लोगोफोर बेसेबां आवगायो खामानिया। मोजां फुन, बांद्राय दाग्ला दाग्लि फुननाङा। गरमथारलै बोथोराबो अयथासार। बांसिन लिमोनसिनो माथो।